फैसाखौ नाङा आसाम सरकारा हरगोन स्कुल कलेज बानायनो बे फैसाखौ नाङा आसाम सरकार दिल्लीनि सरकारा हरगोन भारत सरकारा बे फैसाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाय 33 बोसोर दिनै जेरैखि जाया खस्थ' खालामनानै आन्दोलनाव बारसोमबोबाय गावनि न' बांखौ नायनो मोनाखिसै बै मानसिफ्रा बोथिनै ओंखाम मोजां मोनजानायनि थाखाय बे फैसाया बाहायजानांगोन जोङो बेखौसो नोजोर होगोन मोननायासो मोनबाय थागोन मोनैया मोना बे खान्थिया सोलिनाय नङा दा नंखायनो सरकारखौ सोलायनो हायोबा मास मोनसेनि गेजेराव जोंनि जेसेबां 3000 4000 गोदान गामि हाबबावगोन बे गासैखौबो कम्पिउटारजों लिंक आप खालामजोबनांगोन बल्लामगुरिनिफ्राय डाइरेक्ट बिटिसि सरकारजों रायलायहरनाय बैयाव थांना फाइल गिदिं गिदिं 500,000 थाखा दालालनो जाहोना फाइल गिदिंनायनि कुनु खोथा गैया कमप्लिटलि जोङो बेखौ डिजिटाइज खालामनांगोन रायजोफोर दिनै टेक्न'लजिनि जुग जोंनि आइ आफा रायजो राजाखौ नायनानैसो राजखान्थि खालामनांगोन राजखान्थिया गावनि थाखाय नङा सोरनिबा उदैखौ सुफुंनो थाखाय नङा थाखा फैसा खामायनो थाखाय नङा राजखान्थिया रायजो राजानि थाखाय खालामनांगोन आरो रायजो राजायानो दिनै सोरबा लिडारखौ नायगिरनानै गावनि सेन्डेल फिथा जजासे नायगिरहैनो गोनां जायोबा बोरै जानो बेलाय बे जानो मोना जाय बिटिआर एकर्डखौ दिनै एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बानायबाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय जायफोर दफाफोर एनडिबि ब्रादार्समोननि रिहेबिलिटेसन ना आरो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जायफोर जोंनि बर' हारिनि फिसाफोरा जोहोलावजोफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि हारिनि थाखाय बावसोमलांनांबाय ना होमबा दा बैफोर मुंख्लं जानायफोरनो 5 लाख रां खरै होनायनि माखासे बाथ्राफोरबो दंमोन नाथाय मुंख्लं नखरफोरा दिनैयो साबैसेया मोनफुंजोबनो हाखो आरो दिनैनि बे स्टेजाव जों मिथिनायाव जों नुनायाव गोबां मुंख्लं नखरफोरानो दिनैयो 5 लाख रांखौ मोनफुंजोबनो हायाखै बेराफारसेथिं एनडिबिनि गासैबो फेक्सननि केडार्सफोरखौ लानानै जायफोर मोननांगौ मोनथायफोर रिहेबिलिटेसन दिनैयो साबैसे एनडिबि केडार्सफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ रिहेबिलिटेसनखौ मोननो हाखो दा बैफोर माखासे बाथ्राफोरनि आन्दोआव पलिटिकेलि गेमा मा मानगोनां प्रमद बर' नोंथां दिनै जाय एनडिबिफोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ नांनानै थानाय केसफोरखौ फोजोबस्रांनायनि लामाजों लाबोनो थाखाय फोजोबस्रांना होनो थाखाय बे बिटिआर पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन नाथाय बिटिआर एकर्डनि उनावहाय दिनै मानगोनां प्रमद बर' नोंथाङा आरामसे सासे सीएमनि चेयाराव जिरायना थानो हादों जानो हागौ नाथाय नोंथाङानो दिनै एसे नायफिनहर एसे सानहरफिनना नाय एसे उनफिननानै नायहर जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै दिनै बिटिआर पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बे एनडिबि ब्रादार्सफोरा बेसेबां सान्थि गोजोनाव थानो हाखो बिटिआर एकर्ड जाखांनायनि अखानायनिफ्रायनो एनडिबि ब्रादार्समोननि अशान्ति सान्थि गैयै बाथ्रा बुंनाय सान्थि गैयै माखासे नुथायफोरखौ जोङो दिनैयो 4 years कमप्लिट जालांलायबाय जों नायबाय थाबोनांबाय एसेबो नुदिया नोंसोरो नुदिया नोंसोरो ना नोंसोर माने मा गावबा गावनि उदैया बुंबाय नालाय नोंथांमोननि मोननांगौ जाखिनि मोनथायफोर बै बेसेबा गोबाव समनिफ्राय नाजाबोनाय गोसो सिंनि लुबैनाय हाबिलासफोरा दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना मोनफुंजोबनो हाबाय बेखायनो नोंथांमोना उदैया बुंखानायखाय उदैया बुंबाय नालाय दिनै सिरि थाबाय नंगौना नङा नंगौना नङा एनडिबि ब्रादार्सफोरनि गोबां एनडिबि ब्रादार्सफोरा दिनैयो सान्थि गैया गावसोरनि प्रब्लेम इस्युखौ लानानै ससियेल मिडियानि हेफाजाब लानांगौनि बाध्य जानानै फैदों गावसोरनि प्रब्लेम इस्युखौ गावसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै मेडियायाव बाथ्रा बुंफैनो गोनां बाध्य जानानै फैदों दा बे बिथिंनि बेलायाव जोंहा नै सासे आदानि बुंनाय मोनसे बाथ्राखौ एसे खोनासंनानै लाग्रोदो एक्स एनडिबिफोरा केसनिफ्राय मुक्त जानो हायासै केसनिफ्राय फ्रि जानो हायासै आरो एक्स एनडिबिनि दैदेनगिरि आरो मावथि जाय बिथांमोना जेलाव दङ दिनैसिमबो बिथांमोना जेलनिफ्राय फ्रि जानो हायासै जा 200-300 जनसो एक्स एनडिबिफ्रा केसनिफ्राय फ्रि जानो हाबाय होननानै मिडियायावहाय बुंबाय थानाय जों खोनानो मोनदों नाथाय बेफोरथ' जायफ्रानाखि एनडिबि नंखायामोन बांसिनानो जायफ्रानाखि एनडिबि नंखायामोन बिथांमोननि केसफ्रासो जोबदों जों मिथिनायाव आरो अरिजिनेल ट्रेन्ड एक्स एनडिबिनि केडार्सफोरा
दिनैसिमहालागै गवाखै। सागानगिरि साइन होग्रा सिगनेटरि बिथां रन्जन दैमारि बिथाङाबो दिनैसिमहालागै जेलावनो दंबाय थायो। बिथाङाबो दिनैसिमहालागै गवाखै। बिनिखाय जों सानो जे 2020, 2021, 2022, 2023 आरो 2024 बे बोसोरब्रै समा बर'फोरनि थाखाय मोनसे साव गोनां बोसोर होननानै जोङो साननानै लाबाय। गोजोन्थों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नेशनेल पार्टीनि माखासे पलिटिकेल लिडारफोरा सानदोंमोनबो जानो हानाय जे प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमाव लाबोनो हायोब्ला बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमा जोंनि आखायाव थागोन, जों बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमखौ डमिनेट खालामनानै सालायनो हागोन, सालायनो मोनगोन बायदिसिना बाथ्राफोरखौ सानदोंमोनबो जानो हानाय। नाथाय बैसोरो जेरैबायदि सानदोंमोन आरो बैसोरनि साननायाव जायफोर जोंनि हारिनि सानै साथामसो पलिटिकेल लिडारफोरा हेफाजाब होदोंमोन बिसोरनि साननायाबो दिनै जाफुंदिया। जेरावनोखि बे थांनाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव मोनसे पलिटिकेल दोहौ लाबोनो नाजादोंमोन आरो बे दोहोखौ मानगोनां प्रमद बर'नि थ्रुयैनो लाबोनो नाजादोंमोन। नाथाय अब्लाबो बिथांमोना साक्सेसफुल जादिया। जेरावनोखि मानगोनां प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल पार्टिया फार्स्ट टाइम बिटिआर एकर्डनि उनावहाय बिटिसिआव अनलि 12टा सिटखौ देरहासार जानो हादोंमोन आरो बेराफारसेथिं जों रोखा मिथिखायो बिजेपि बायदि मोनसे नेशनेल पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव 9टा सिटखौ देरहासार जानो हादोंमोन। फार्स्ट टाइम दै बिसोरबो। दा मोनसे बाथ्राया मा, जेरावनोखि जोंनि हारिनि गोलाव सम न' बड'लेण्ड नर्थ इस्ट हारिनि आलादा रायजोनि सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा जागायजेननायावनो जिहेतु जोंनि बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेम दोहोखौ लाबोनो हायाखै आरो जागायजेननायावनो अनलि 12टाल' सिटखौ देरहासार खालामनो हादों। दा हिसाबाव बिटिआर एकर्डनि दोहौजों माखासे पलिटिकेल सिस्टेमनि दोहौजों जिहेतु सापर्ट मोनदोंमोन, सापर्ट मोनब्लाबो दिनैयो जेरैबायदि सिटखौ देरहासार खालामनानै लानो हानांगौमोन बेफोरबायदि सिटखौ मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया देरहासार खालामनानै लानो हायाखैमोन। दा बेफोरबायदि थांनाय समनि माखासे बिथिंखौ नाहरोब्ला दा बै दोहौआ दिनैनि बे स्टेजाव गैला। दा बै दोहौआ जुदि दिनैनि स्टेजाव गैलाब्ला अब्ला आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय बा मानगोनां प्रमद बर'नि इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया बेसेबां सिट देरहासार जानो हाबावगोन। 2 बोसोरनि गेजेराव बिटिसि बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायनायनि माखासे बाथ्रा। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ खोनानानै माखासे रायजो राजाफ्रा सानदोंमोनबो जानो हानाय, हे मानगोनां प्रमद बर' बिथाङा 2 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिसिखौ बिटिआरखौ सुइजारलेण्ड बायदि बानायगोन, जों बिखौनो सापर्ट खालामथारनांगोन। बिखौ सापर्ट खालामबासो जोङो सुइजारलेण्डआव थाङालासिनो जोंनि बिटिसिआनो जुदि सुइजारलेण्ड बायदि जायोब्ला, जोंनि बिटिसिखौनो जुदि सुइजारलेण्ड बायदि खालामनानै होमारोब्ला बेसे गोजोनथावनि बाथ्रा। बेवहायनो जोङो सिमां मोगथां आरामसे आलो गोजोनै रायजो जालांनो हासिगोन। बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा दं आरो ना होमबा। थांनाय 17 इयार्सआव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै एसे गाबोन एसे बे जोंनि बिटिसिनि बड'लेण्डनि न'खौ लुनो थाखाय मोनफा मोनफा गंफा गंफा लासै लासै रेडि खालामबाय थादोंमोन। अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, जोंनि एरियाखौ जोंनि सिस्टेमखौ एसेब्लाबो डेभेलपमेन्ट खालामलांनो थाखाय प्रेक्टिकेलि जों रायजो राजानि सिगाङाव मावनानै दिन्थिग्रा लिडारखौ जोंनो नांगौना ना बै खुगायावल' ओरैनो बुंफ्लाग्रा लिडारखौ जोंनो नांगौ। रायजो राजा नोंथांमोनानो डिसाइड खालामनानै नाय।